दास बर'आ बिथांनि स्टेटमेन्टखौ मैया जोङो खोनादों दे माने सेक्रेट बर्डनि दारा बिटिसिखौ आरो लाफिननायनि मोनसे सिमां आं बेखौ बुंनो नागिरो बे एकदम माने बेसलेस आरो मिनिंलेस खोथा मानो होनबा दिनैनि दिनाव बिटिसिखौ आरो बेबायदिहाय लाफिननो हानाय बा बेफोरबायदि पर्यायावनो थाबाय थानाय दिनै सम गैलिया इउपिपिएल बिजेपि सेन्ट्रेलाव स्टेटआव गोग्गोम माने खामानि मावनायनि मेपिं सोलिगासिनो दङ बे समाव जेननानै थानाय डिप्राइभ मानसिनिसो खोथा दुर्गादास बर' बिथाङा ओरैनोबाबो जेबो बेस गैया खारन बिथाङा मालाबा एजिपि मालाबा कंग्रेस मालाबा इउडिएफ दिनै बिपिएफ बिसोर ओंखाम बुथुमनायनिसो खोथा होनना बुंनो लुगैयो आं ओंखाम बुथुमनाय हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा सारजों रायलायाखै बे खोथाखौ जों मिथिगौ बहुद टाइम जोङो खाथि खाला थानानै बे खोथाखौ रोखायै बुंनो हायो बिथाङा बेखिनि सुबिदाखौ लागासिनो दङ खिन्थु सुबिदा मोनाखै बिथांनि सुबिदाया बेनो जे माने जेरैखि जाया गावनि दायखौ दोनखुमानांगौ आरो गाव साजानिफ्राय मुक्त जानानै जोंनि जे माने बे ओनसोलनि बिटिआरनि जे माने रायजो राजा बिथांमोनखौ बिपिएफ सापर्टार रायजो राजाफोरखौ बिथाङा बन्दकआव दोननो ओंखारगासिनो बिजेपिजों आरो पारसेन्ट न्यायजों खाजानो गिनानैनो बिथाङा दिनैनि दिनाव माने हेमन्त बिश्व शर्मा सारजों बिथाङा माने बिजेपिआव जगदान खालामनायनि माने राहा लामा लागासिनो दं आरोखि एकदम नंखाय बे समाव आं दहाय एसे आगोलावसो बुंखादों जोंहा बिदिनि समाय गैला बिटिआरआव तीव्र गति स्पिडजों माने राजधानी एक्सप्रेसजों माने स्पिडहाय जों डेभेलपनि खामानि मावनो थांगासिनो दङ बे समाव सोरबा हाग्रामानि खोथाया बेफोरबायदि खोथाफ्राखौनो सोरबा दुर्गादास बर'नि खोथाया माने रज'नाय नंलिया मानो होनबा दिनै रायजोनो डेभेलपमेन्ट नांगौ आरो रायजोनो डेभेलपमेन्ट होनो थाखायसो जोङो दिनै जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकार जों जयै बिदा फंबाय बिग ब्रादार रल लादों जोंनि आसाम सरकारा आरो जोंहा बिराद हपफुल जे फैगौ 5 बोसोराव 17 बोसोराव जायै खामानिखौ एबार जोङो प्रमद बर'नि दैदेननायाव जों एबार बिटिआरआव मोननो हागोन आरोखि फैगौ समाव बावैनि नैबे 2-3 मासनि उनाव बिटिआरआव ओरैबायदि मोनसे चेन्ज फैगोन नट अनलि माने एनिमेल हासबेन्डारि बिभिन्न डिपार्टमेन्टआव दिनै ससियेल वेलफेयारनि दारै जि माने मोनसे प्रग्राम जों बरमायाव दिनै आयोजन खालामबाय बेवहाय दिनै प्रतिमा भुमिगा दिनै सेन्ट्रेल मिनिस्टार बिथाङा दिनै खोथा होलांदों जे थाबैनो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोंनो ड्राग्स एडिक्शन सेन्टार बानायनानै होगोन सिनियर सिटिजेनशिपनि मेनेजमेन्टनि मोनसे थियरि बानायनानै होलांदों आरो जोंखौ थाबैनो दिल्लीयाव थांनानै बहुद गोबां रां लानानै जोंनि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ भारत बंस'नि बिथोरावनो मोनसे समायना मोनसे डिस्ट्रिक्ट बानायना होनायनि थाखाय दिनै खोथा रादाय होलांदों आरोखि